लुगैदों सोरां मैथा खावलानि फिसाला दिनैथ' नोंनि नोमफा मैथायाबो जेबो खालामनो हाया मिन्थिबायना गथ'? बिदिबा बे आंनो बेदरखौनो होखायाखै। आरो सना दा ओंखाम नांबावगौबा बुंदे। बिदिबा नों बिदिसो र' होमबालाय आंखौसो दावबावदों नामा नोङो? अरे बाबा सना सोरां माया मोजां जाबायना आंनि सनानो? मानोथो मोजां जाहोआ जानो आंलाय जेखौ संनो थिनदों बेखौनोथ' बनायदों आरोथ' बिराद मोजाङैनो खुरनानै होबायना आं हनै आं जाथ'वाखैना ओमफ्राय दाबो। माया माथो आंना फिसालाया ओंखामखौनो जाबावाखै नोंहा जानायासो होथारदों माथो। सोरां बेबायदि जायो नामा सोरबा? आंथ' खुरनानै होखाबायानो गावहासो उन्दैया जाथ'वाखै हनै। जानोबा माथो ओंखामखौ जादिया नोङो? जानायाथ' जागोन र' ओमफ्राय सोरां आयु गथ'आ खिन्थाना होबालाय दायो। नाथाय मा सना बेदरखौ नांगौबा सिन्था खालामनाङा दे नोंनो जेसेबां नांगौ जाबानो जाबाय। जानायाथ' जागोन ओंख्रिया गोथाव जादों जानो? जाना नायलाय आबा सना होमबानोथ' मिथिगोन ना गोथाव जादोंना जायाखै। माया आंनि आबा सनानो बेदरफोरा बुरजा होखादोंना नायनानै। सोरां मानोथो होआ जानो आंलाय होदोंथ' जाल थगायसुलि नोङो। आंनो बेदर होआखैना नोङो? दे सना जालाय जादो दे आं थाबाय थागोन नों खाथियावनो। नोंबो जाखानोसैबा आं लायखानोसैमोन सोरां खुरनानै नोंनोबो। नांथ'आ दे आंनि आबा सनाया जाग्रोथोंना दायो जागोन आं। दायो मानो जानो? नों आंजों जाफागोन ओंखामखौ? जोंहा सानैजों आंनिखौनो जागोन ना? नों जाया नामा आंजों? नाङा दे आजा नोंनि नोमखानो आं गोदान खुरना लायखागोन ना बेथ' नोंनिसो दा नोंहा जादो। होमबा आं जाफानांगौ आरोना सना नोंजों जाफानो ना? नाङा सोरां जाफालायो नामा सोरबा गथ' मानसि जानायखौनो हामा। जोंहालाय फिसा फिसाखासो दा आथ' बिदि जाबाना अननायासो बाङोनो। आयु रख'रा गथ'आ मा होनखो बेलाय? बा जोंबाथ' खोथायानो जोब्बाय आबा सना नोंजों जागोन दे आङो। जाया सोरां जाया मानो जानांगौ नोंलाय जानाङा। बियो नोंखौ आंजों ओंखाम जाजानो बादों आं दुखुसो मोनलायलांबाय दा। दुखु जानाङा दे सना जेबो मोनथिया बियो। मालाय फिसालाजों ओंखाम जानो नागिरनायखौ नोजोर होदों आरोना नों? सोर मारै हमथाय नायनि आंथ' आंनि फिसालाजों जागोन। सोराङा मिथिब्लाथ' सोरांजों दामजाखागोनलै आङो। माने बेदराथ' दरसेबो गैयाना मा खालामबावनो आङो दायोलाय? दानालाय थगायसुलि मा खालामबावगोन नोंलाय? सोरां बेदर लाबोनोसै आं बिदिबा बेदर लाबोनि दे आङो। दाबो जाजेनाखैनो आरो मा बेदर लाबोनांगौ जाखो दा नांगौबा लायखागोन ना सना? बोरो माबायदि संदों बे आंनि आबा सनानो? न'नियाथ' गोथाव बायदिखौनो नुदों गोथावानो जागोन खोमा आरोना सोरां? जानायनोसै आबा माबायदि संदों बे। माथो बेदरखौ मोनासैलाय आङो बे मोनसेयावलाय मा जाखो बेलाय? मा जाखो? माया सोरां बोरो माथो बेदरानो दाउ बेदरबो अमा बेदरबो दरसेबो मोनासै आं। बिदिलाय बोरै जानो सोरां आंथ' मोजाङैनो हायना होथारदोंमोन माथो। बोरो होमबालाय नोंनियावथ' मोजाङै हायनो बावाखै नोङो। होमबा आंनि आबासानि बाहागोआव बेदरा बोरो माथो दरसेबो गोलैयाखै? ओइ साला मारै बिदि जानो मोनखो?
जल्दी खोन्था मामे मारै बिदि जानो मोनखो नै सोरां आंनि खोथाखौ फोथाय नोङो मिथिबायना जानो हागौ आबा सारा जाबायमोनदां बेदर थोरसिखौनो आखाइ होआखै माथो ओंखामखौनो जायाखै नङा सोरां आं मानो बिदि खालामनो आंथ' मोजां हायना होखाथारदों होनबायना होमबा बेदरखौ सोर जाखो आं जादों नामा ना हारसिंनो उरायलांबाय बेदरा बहा थांखो होमबालाय र' होमबा 1 मिनिट दसे थाथ'दे बाबा दानफैगोन आङो ओमफ्राय सानजों गोथाव जानोसै ना दे जागोन आं नेगोन दे सना जिरायबाय थाथ' होमबाथ' माया 1 दिनसो जाबाय माथो खस्थ' गारबाय ना दे फैलाय माया सानजों गोथाव बाथ्रा रायलायनि ओइ सोरां आं सरि आं बिदि खालामथाराखैलै मोनथिखायोब्रा आंलाय मोनथिखायो मानोथो बिदि खालामना नोंलाय नंगौना सोरां दे होमबालाय थुदो नों आंखौ बिदि खालामनो नोंनि साननायफोरखौनो उल्टासो मावगोन आङो नोंसो बिदि साला माले आंनि फिसाखौ नों बेदर गैयालासे जाहोनो सानोमोन रायख'सि हिनजाव साला मोजां खोनासंना लाखा माया मोनथिबायना आंनि फिसालाखौ दुखु होनो होननानै बेयाव बिदि खालामनो थाखाय लाबोआखै आं ओमफ्रायथ' आं बिदि जेबोखौनो खालामाखैना सोरां ओंख्रि हायनाया मारै बिदि जाखो आंबोथ' बुजिनो मोनासै आंखौ माने फुरा जाम्बा सानना लादो आरोना नोंखौबो साला होमबा मिथ्याखौब्ला आंनि फिसाला गोनाङाव जेबो दावराव खालामनो गोसो गैया आरो दिनैनिफ्राय बेबायदि खालामबावदोंबा गोदोना सेथोना बुथारगोन आं मा सानो नोंलाय दे आरो एबारनिफ्राय मोजाङै खेयाल लाखिगोन आङो न'आवथ' आरो नोंनि अनगा जोंनि अनगा सोरथो दंबावो रावबोथ' गैया नोंनिनो खामानिखा बे आंनि फिसालाखौ ओंखाम गोजा जाहोनो सानदोंमोन नङा होमबा नों नङा सोरां मोजां मोनथिना लाखा रावखौबो सिनायनाय नङा आङो बुजिबायना आंनि फिसाला गोनाङाव जेबो दावराव खालामनो गोसो गैया ओंखार सोरां मा बेफोरो सोरां दिनैनिफ्राय आंजों थाथ'ला नों मा बुंलाबायदों नोंलाय नैबाव नोंनि जि जोमा दं आंनि जि जोम माने नों आंखौ न'निफ्राय होखारनो सानखो ना माखो नोंलाय नङा बे रुमनिफ्रायल' थांथ'नो थिनदों आङो मा नाथाय मानो दिनैनिफ्राय बे रुमाव आंनि आबा सानसोरां जोंसो थागोन दालालाय उन्दुनो ओंखारबाय मानबाय थांदोसो ओइ गथ' मा बुंदों नोङो मा ओइ गथ' बेलाय सोरां नाथाय बे गथ'नि थाखाय नों आंखौ बे रुमनिफ्राय थांनो थिनबाय मा होननो सानदों नोंलाय बे गथ' माने आंनि फिसालासो बे आरो आंनि आबा सनाया बेवहाय आंजों थानो नागिरदों आरोना गोबाबने हाद्दि आंखौ मानो बिदि देखौ नायदों नोंलाय आंथ' एख' खालामाखै आच्छा बेलाय आंनि आफानि रुमसो आरो दा सानसोरांनिबो गथ' नोंनि नोमफा मैथा खावलानि आरो नोंनिबो बे दिनैनिफ्राय आंनि रुम ना सोरां जोंहा सानजों थागोन दा आंथ' बाबा सना बे नोंनि रुम दिनैनिफ्राय जोंहा सानजों थागोन थानोसै हे आबासना दे बिदिब्लालाय जेबो नङा दे नोंसोर बिफा फिसा थाबानो जाबाय आरो जे गोबावनिफ्राय लोगो मोननाय न' बेखायनोथ' दासो बुजिनो रोंदों माथो खालामब्रा सना माने बेना एसे मेलेमा खम ना मा होननो जादों बेलाय दे जेबो नङा माया थांबानो जाबायना आंनि आबा सना आंजों थानो लुगैदोंना बिदिबा होमबा आङो बिदि बेलेगावसो थाबाय थानांसिगोन मा जाखो थानायालाय मा जाखो नोंखौथ' न'निफ्राय थांथिनाखैना बे रुमनिफ्रायल'सो थांथिनदों दे थांदो उनाव रायलायसिगोन नोंहाथ' आरो दायबो दंखायो ना माया उनावसो सुद आसोल गासिबो फुरा खालामगोन आं दाथ' आंनि फिसाला गोनाङाव जेबो खालामथ'ला आं र' दे थांसै आङो नोङो मैथा खावब्ला सोरां मागोना ओरैनो मैथा खावब्ला होनां नोंखो
दुखु जानाङालै सोरां मानोथो बिनानिफ्रायथ' थाङाखैना नङाथ' आबा मानो दुखु जानांगौ जाखो आंलाय होमबा सना नों जेरैबायदि बुंगोन ना बिदिनो खालामगोन दे आङो बेसेबा अनखायनो आं नोंखौ ना दे जागोन होनबालाय आबा सान नों आंनो फन हरदों आयै नों मा खालामदों आंथ' मा खालामनो आबा सना नोंखौनो गोसोखांदोंना आङो जेबो प्रब्लेमथ' जायाखैना सना माबाफोर प्रब्लेम जादोंबा ना नोंनि आइनोल' खिन्थाहर नोङो आं दानो थांना लायगोन नोंखौ आयै जेबो प्रब्लेम जायाखैथ' नों सिन्था जानो नाङा आयो दासो हां फैनाय बायदि मोनफिननाय बायदि आं दिनै नों आंखौनो गोसोखांबाय थादो ओं आबा सना ओं नोंखौ गोसोखाङाबा सोरखौथ' गोसोखांनो दिनै आङो आंबो नोंखौ गोसोखांदों जाखानो सरि आबा सना नोंखौ आं बे सोरां मावजि बुन्दाजों थिनहरबाय ना दे जेबो नङा जिहेथु आं बेयाव मोजाङै दंखायो दा दे सना मोजाङै थादे ओमफ्रायथ' साननैसोजों लायफिनखागोन दां नोंखौ नोंसा आफाया दोनफैखागोन ओमफ्राय नों ओंखाम जाबाय आयै ओं आबा सना एसे जाबाय आङो आरो नों आंबोथ' जाबाय दा थ' मिन्थिबायना आयै आं सोरांजोंसो जाबावदों दा बेजोंसो जाबावदों नोङो आरो सना आबै आबौ जायुमोनहा माबोरै दं बिसोरलाय लोगो मोनबायना बिसोरखौ लोगोथ' मोनथ'वाखै बिसोर आयंमोनासो थांदों दा फैगासिनोसो होनदों बिदिबा नों बेहाय सोरां मायामोनजों हारसिं जाबा बेखौ गियाथ' आं आयै नों जेबो सिन्था खालामनाङा ओइ आबा जेखि प्रब्लेम जाया मानो नों आंनो खिन्थाहरल' दै नोंखौ माबाफोर दुखु होदों नामा माबाफोर बुंदों बे नोंनि आइ गथाया बुंलाय सना बेखौ नागारखाया दा आङो आयै आं बुंबायना नों सिन्था खालामनाङा आं दंना बेयाव आबा नों फैफिननोसै नामा थानो सुखुवाखै दा नोङो ओइ नोमाया दानो लायनोसै आबा दे नों फैनोसैबा न'आव नाङा आयै आं बेहाय साननैसो थाबावगोनथ' आयौ हामानोसै आबा आइया आं दासो फैथारदोंना थेरि आबा सना होमबालाय नोमफानाव थांनानै नोमाखौल' दाबाव दे देत्तेरि आयै नोंबो नोंखौ बावो नामा आंसो दा मानसियानोथ' बिराद अख्रा जाहैबायना फिसालायाथ' फैबाय नोंथ' थेवबो फैयासै आरोना बादे आरो जुलि नों फैयाबाबो अरजाया आंहा फिसालायाथ' फैखाबाय दा लांबावदो एबार बहा लाङो मोजां बुंबा मानिया आरोना नोंबो मानसियानो बांद्राय अख्रा था होमबालाय हारसिं नोंबोथ' फैबानो जायोना मानोथो फैया नोंलाय मायाखौसो गारग्रोलायबावनांगौ आरोना माया थाङागौ मानि नों फैया आरो होमबा सोरां बेखौ बुङा मानो डाइरेक्टनो गोसोखांदों आंखौ होननानै नङा माथो माखौबासो रायखांबाय थादों होनबालाय बादे आरो जुलि ओमफ्राय सोरां जोंहा फिसालाखौ मोजाङै लाखिदे नङाबा आं नोंखौ जोबोद दुखु मोनखागोन दा आंनि फिसालाखौ दुखु होयोब्ला नोंलाय मानोथो फैदिया होमबालाय नोंलाय मानोथो थिखोना लाबोआखै आंखौलाय मोजां लेंबाथ' फैखायाना बे नोंहा दाउखा दन्दि माया ओंखारहरग्रो आंखौ फैजानो लुबैदोंबालाय सासेयाथ' थांखानांगोन ना सोरां बेखौथ' सानगासिनो आं र' सानबायानो दं आरोना एन्सार मोनथ'वाखै आं र' माया जुरि माया जुरि लोगोसे आबा सानसोरां मा जाबावगोन देनाय मा जाबावगोन
बिमासो जाबाय होमबा नोंनि बिमायालाय आइ नोंनो जाना आच्छा बिदिसो जाहैबाय आरोना आं नानि ओमफ्राय नों नानिनि बिमा ए बिदिसो ना आइ ओमफ्राय नै आइ जोंहाथ' आरो हावा न'आव थांफिनलायनांसिगोन दा जों दानो न'आव थांसै आरो आयै औ न'आव थांनांगोनथ' बिदिबा आबै आबौमोनावनो थाबाय थानोसै नोङो ओमफ्राय आयै आंथ' थानोसो मोजां मोनखायो दा होमबा आंनि आइ सनाखौ गालांसै ना माथो गालांबाबो अरजाया दे आंखौ आबै आबौमोनाबा अनखायो ओमफ्राय दादिया लिंहरदोंथ' आइ सना सोरबा आलासि फैदोंनो बेखौ नायनो थाङा नोङो आलासि सोर आलासि फैदों आयै जानोथाय सोर फैदोंथाय नोमथायाथ' बुंहरदों सारप्राइजसोनो बेबा मा सोर फैदों ओमफ्रायथ' बिदि गस्ला मोजां गाननानै बिदि हायाव जिरायनाङाना आइ बे गस्लायाथ' गोदान नङाना नङासोबाव नामा ओमफ्राय मैला जाबोला सोर सुगोन नोंनि आइयासो सुनांगोन दा मामि सना जायखिजाया न'आव थांनोसै जोंहा मिथिबाय जों थांनो बादोंमोन माब्लाबा फैफिनलायगोन दे आरो दाथ' जों फैबाय थाखायोआनो होमबाबोथ' नायै ओमफ्राय जोंनाव सोरथो आलासि फैगोन ओमफ्राय बे पेकेटनि बुस्थुखौसो होफैलायबाय नोंनो नोंनि आफायानो लाबोना होफैदों दा नोंनो नोंना माथो आंना आबौआसो लाबोदो आबौआसो होफैदो दा बिदि पेकेटनि बुस्थुआ बांद्राय मोजां नङा दे जानाङा होमबालाय सोरथो जाबावगोन आं जायाबा आबैनो हैदो थां आबैया जागोन आरो मालाय आंबो जाखागोन बायदि दे होमबा दे दसे थानानै ओंखारनोसै ओमफ्राय थांनोसै आरो जों कार्टुन नायगौमोन ना दा नोंसा आफानि मबाइलाव नायबानो जाबाय आरो दे टिभिखौ लगायथ'ला दे आङो नों थाथ' दे बेयावनो आबै आबौमोनखौबो खिन्थाना फैनि आङो दे लिसाया न'आव थांनो बादोंमोनथ' दादिया लिंहरदों आलासिखौ आंबो नायगोन आं न'आवनो थांनो बादोंमोन होमबाबोथ' थांनांगोन ना सना होमबा जों माब्ला फैफिनबावगोन बेयाव दे आरो मालाबा फैलायनोसैलाय थाबैनो फैगोन ना जोंबोथ' आरो बिदि थाबाय थानो हायाना आंहाथ' आरो मेरला खामानि दंना मामे होमबाबो ना बिदिबाथ' मामे नोंजों आइजों थालांदो ना माथो होनो ना आं नों गैयाबा थाया माथो नोंबो थाबासो ना थादों आङो आंथ' आरो थानो हाला ना सना दे जागोन ना जायाखैबा थाब थांनांसिगोनथ' बोथोराबोथ' मोजां नङा आंनाथ' जेबो नङालै ओंखारबानो जायो दा सोरबा आलासि फैना दंफैनो माथो जोंहानाव दा सोर जाखोबा बोरैथो मोनथिबावगोन थाङाबालाय सोंदोंमोन आङो खिन्थायाखैसोना सोराङा माबा जोंबो नुबालायनो आलासिखौ बिराद गोजोननाय मोनगोननो बेबा सोर जाखो सोरबा जोंहानिनो आलासि जागोन आरो ना माथो जानो होमबाबो बिदिथ' रावबो फैनो गोनां गैयामोन माथो आफा सोर फैदोंबा जोंनाव मोनथियाथ' सना दा थांनानै नायनोसै ना मामि सना खिजानि आलासिया नों बायदिबो जानो हानाय ना होमबाथ' आंबो बिराद मोजां मोनगोन आय' माबा दसे आलासि जाफैनायखौनो बिराद गोबाव थाफैनाय बायदि मोनखायोनो जोंहा आंनि नायगिरि सनामोन जोंनि फाग्लि गोसोनि मोनथाम नै दाख्लैसो होनाय एपिसडखौनो दाननांगौ जाबाय नोंथांमोना सोरबाफोर नुवाखैमोनब्ला सरि दे लोगोफोर माने फुरा मोनथामबो खेबसेनो दानजोब्बाय गैलिया आरो एसेबां खस्थ' खालामनानै बनायदोंमोन नाथाय दाननो गोनांसो जाबाय
हे साला जेबो नङा दे लोगोफोर जि जाबाय आरो बिनिफ्राय साबसिनखौनो लाबोनो नाजालायनोसैलाय हानायमानि आरो मानोबा सिरिखौ बिराद गोसोखांदों आं दिनै मानो मिथिया आरो नोंखौ खेबसे लोगो मोननाय मोनबासो सिरि बेसेबां गोसोखाङो आङो नाथाय नोंथ' जेरै गावनि इमिखौनो बावगारबायसो नोंनिथ' जेबो नाम्बारबो गैया आंनाव नाथाय नोंथ' हरनो हायोना आंनाव बेसेबां मोजां गाज्रि खोथा रायलायनांगौ दङ नोंजों गावहासो ओमफ्राय आंखौ खेबसेबो फनबो हरबाय बायथारा बेथ' बेनोना आं दाख्लै लोगो मोननाया आयु हाबिलाय माथो बै गथ'आनोलाय दाख्लै जोंहानाव फैफ्रामनाया नोंसोर सफैबायना दासो जों दहायनिफ्राय नेना दंगासिनोमोन नोंसोरखौ बेथ' बेयानोथ' सोरां बे उन्दैयालाय सोरथो आरो सोर आलासि फैनो बुङामोन नोङो आलासियाथ' माने आयै बे उन्दैयानोथ'ना नै हा नाथायबा सोरथो जाखो बे आबा ना नों सिनायखायो बेखौ जोंहानि बिराद स्पेशल आलासिथ' आयै बियो